खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गाबोन फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिटिसिआव बिपिएफ पार्टिया बिजाथि फोसावगोन। बेनि गेजेराव फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेवली महिलारिया 3 नं सानजा क'क्राझार बियाबाव एमएलए मासिनि थाखाय गेलेनो खाबु मोनमारसिगोन नामा? सेवली महिलारिखौ बिजाथि फोसावङोब्ला 100% देरहानाया रोखा। बिपिएफनि हाइकमान्डआ 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबाव बिपिएफनिफ्राय सेवली महिलारिखौ बिजाथि होनांगौनि थाखाय दाबि दैखांबोदोंमोन। लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेवली महिलारियाबो क'क्राझार एलएसिआव बिजाथि हास्थायदों। गुबुन फारसेथिं आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो बे एलएसिआवनो बिजाथि लुबैदों। थारैनो सोर टिकेटखौ मोनमारगोन? मख'जाथावदि बिधानसभा बिसायख'थिनि खालार फोसावनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरनि बिजाथि मोननो हानाय सुबुंफोरा गावसोरनि बियाबाव गोख्रों साखाफारा जागासिनो दं। जाय बियाबफोराव बिजाथिफोरनि मुंफोरा दासिमबो फोसावजायाखै बेयावनो गोसो गुदुं बिजाथिफोराबो गाव गावनि मासि मोननांगौनि थाखाय हास्थायदों। बेबायदिनो गोदानै दाफुंजानाय 3 नं क'क्राझार बियाबाव बिपिएफनि गागि दैदेनगिरि आरो आसामनि बारग' केबिनेट मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेवली महिलारियाबो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिथांमोननि गेजेराव सोर सासेया बिजाथिखौ मोनगोन? गुबुन फारसेथिं 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि थाखाय सासे गोख्रों हास्थायग्रा बिजाथि हिसाबै हाग्रामा महिलारिनि बिसि सेवली महिलारिखौनो होनांगौ होनना गोबां सुबुंफोरा दाबि खालामदों। जोबथारनायाव बिजेपि दोलोआबो बिजाथिफोरनि गिबि फारिलाइखौ फोसावबाय। गासै गं 88 बियाबनि थाखाय फोसावनाय जादों। जालुकबारी बियाबाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिसपुराव प्रद्युत बरदलै, जागिरद बियाबाव पीयूष हाजरिका आरो गुबुन गुबुन बियाबफोराव बिजेपि दोलोनि बिजाथिफोरखौ फोसावनाय जादों। जेरै निउ गुवाहाटीआव दिपुलु रन्जन शर्मा, गुवाहाटी सेन्ट्रेलाव बिजय कुमार गुप्ता, बुरखेत्रीआव नारायण डेका, टिहुआव चन्द्रमोहन पाटवारी, तामुलपुर जिल्लायाव बिश्वजित दैमारी जाय बिथांनि एगेन्स्टआव इउपिपिएलनि जानानै प्रमद बर' बिथाङा बिजाथि मोननो हादों। जेराव बिथांमोननि गेजेराव बादायलायनाय जागोन। दा बेनि गेजेराव सोर तामुलपुर बियाबाव देरहासार जानो हागोन? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बलिउडनि मुंदांखा सावथुन दुरान्दार दा रिभेन्जआ दिनै मुलुगनाङैनो रिलिज जाबाय। जाय सावथुना भारतजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरावबो गोबां नायगिरिफोरजों अनसायजानायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बलिउड सावथुन मुलुगनिफ्राय बक्स अफिसाव रिलिज जानायनि गिबि सानखालिनो बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो थांगासिनो दं दुरान्दार 2आ। रिपर्टनि बादिब्ला बे सावथुना रिलिज जानायनि गिबि खालाराव 180 करोड़नि बारा रां आरजिगोन होननानै साननाय जादों आरो बलिउड सावथुननि मोनसे गोदान रेकर्ड खालामगोन। मख'जाथावदि थांनाय 2025 मायथाइयाव गिबियाव दुरान्दार पार्ट 1आ गोबां सावथुन नायगिरिफोरजों हानायमानि अनसायजादोंमोन। जाय सावथुना बक्स अफिसाव 1349 करोड़निफ्राय लानानै 1428 करोड़ रां आरजिनो हादोंमोन आरो बलिउडनि नैथि बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हादोंमोन। मख'जाथावदि आदित्य दारजों दिथा होजानाय आरो फावखुंगुर रणबीर सिंहनि गाहाय फाव खालामजानाय फिन आरोबाव नैथि खोन्दोआ थामहिनबा दुरान्दार दा रिभेन्जआ 19 मार्च खालाराव एबा दिनै मुलुगनाङैनो रिलिज जाबाय। इउपिपिएल पार्टिया थामथि खोलोबनि बिजाथिफोरखौ फिन आरोबाव फोसावनानै होबाय। बावैसो सिगां इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों फोसावनानै होबाय 7 बिजाथिफोरखौ। जेरै फारियै 4 नं बावखुंग्रि बियाबाव प्रतिभा ब्रह्म, 5 नं पर्बतजरायाव आयुब हुसेन मण्डल आरो 19 नं सिडली चिरां दुवाराव रन्जित बसुमतारी आरो 44 नं गरेश्वर बियाबाव पबित्र बर' आरो 47 नं मासबाद बियाबाव रवीन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ फोसावनानै होबावबाय। आसाम बिधानसभा बिसायख'थि खाथि सफैगासिनो आरो हादोरसायाव बिसायख'थिनि दुंहाव थासारि समावनो फारसेथिं पुलिस बिफाना सनितपुर सारिदुवाराव गोबां बिबांनि गांजा जब्द खालामनो हादों। अरुणाचल प्रदेशनिफ्राय AR023684 रेजिस्ट्रेशन नम्बरनि मारुति बेनाव रोगाबाय थानाय एबा लाबोबाय थानाय समाव सासे साप्लायार एबा फालांगिरिखौ गांजाजों लोगोसे सारिदुवार पुलिसा हमनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला जगायग्रानि मुङा जादब छेत्री। मख'जाथावदि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समावनो संदाननाय अपारेशनाव सारिदुवार पुलिसा गांजाखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों।
आरो पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला गान्जानि बेसेना गोबां लाख रां जागोन होनना फोरमायदों। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सहायसुलि ब्रह्मखौ मान बावदों। दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मानि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि थुनलाइगिरि सहायसुलि ब्रह्मखौ गवालपारा जिल्ला साहित्य सभाया बरदल पुकुरिपारा लखिमपुराव थानाय बिथांनि न'आव थांनानै बिथांखौ पुलाम गामुसा, गांसे सान्द्रि, बिजाबनि थुख्रा आरो साबायखर बावनाय लाइजाम होनानै मान बावदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो गवालपारा जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि जय चन्द्रनाथ, लोगो नेहाथारि डक्टर बिश्वजित बर्मन आरो मुस्रि आसिम कसारी बिथांमोना बाहागो लादों। मख'नो गोनांदि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानगोनां सहायसुलि ब्रह्मआ 9 थाखोनिफ्रायनो देहानि लोरबांथिखौबो नेवसिनानैब्लाबो थुनलाइ सोरजिनायाव गोख्रोङै नांथाबनानै दंमोन। बिथांनि थुनलाइ सोरजि बिथिङाव साहित्य एकाडेमि बान्था आवग्रिनो हानाया गवालपारा जिल्लायाव बिथाङानो गिबि आइजो होननानै मिथिहोदों साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा। लोगोसे बिथांजोआ गोलाव लामा हान्थिलांनो हाथोंनि इसोरनियाव आरज गाबदों। इउपिपिएल पार्टिया थामथि खोलोबनि बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायनि उनाव 42 नं बाक्सा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि मोननाय राकेश ब्रह्मनि मददगिरिफ्रा रंजानाय फोरमायदों। राकेश ब्रह्मखौ पटका गावनाय आरो बेन्ड पार्टिजों बरायनायखौ नुनो मोन्दों। 42 नं बाक्सा बियाबाव इउपिपिएलनि देरहानाया रोखा होनना राकेश ब्रह्म बिथाङा फोसावो। बिपिएफनि सायाव बिथा खालामनानै राकेश ब्रह्म बिथाङा बुङो दि बिपिएफआ मोन 11नि गेजेराव मोनसे मासि मोनगोन आरो बिजेपि दोलोआ मोनब्रै मासि मोनगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा। रोजा रोजा हेफाजाब होगिरिफ्रा राकेश ब्रह्मखौ गामसा आरो बेबादिनो आर'नाइजों बरायदों। बेबादिनो 42 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि बिजाथि मोननाय एबसुनि बारग' प्रेसिडेन्ट दिपेन बर'खौबो गोसो गोरबोजों मोजां मोननानै गोबां दैदेनगिरिफ्रा एबा लाइमोनफ्रा गोदानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबफैदों। फैबाय थानाय समाव बिटिसिआव मोन 40 बियाबखौ बांहोनानै मोन 60 बियाब खालामगोन। लाइमोनफोरनि थाखाय गोदानै सुपार 46 मिशन लागोन होनना बुङो दिपेन बर' बिथाङा। बिटिसिआव सोमजिदों बिसायख'थिनि दुंहाव थासारि। डिमाकुसिनि गितिबारियाव अनुप दैमारि, कालिंदुवार बियाबनि इउपिपिएलनि नेहाथारि आरो एन्थनी बसुमतारी, बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरिखौ बिपिएफ आरो बिजेपिनि सानैसो मददगिरिफ्रा थांनाय सानसे सिगां हराव AS27F3220 नम्बरनि कारखौ अन्थाइजों खुबैना सेफायनायनि अजद होदों। आयेननि हेंथायै अन्थाइ महलाव हरनि समाव अन्थाइ जावफैनायखौ हेंथा होनायावनो बिपिएफनि आरो बिजेपिनि मददगिरिफ्रा गाग्लोबदों होनना गाग्लोबजानाय बिथांमोना अजद होदों। बे जाथायखौ फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि मोनसे गिबि हिंसायारि जाथाय होनना फोसावदों एबा मिथिहोदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला अन्थाइनि महला बन्द जाना थानाय समावबो अन्थाइनि माफिया प्रदुत बर'नि दैदेननायाव हरनि समाव बे महलाव स्रोदै अन्थाइखौ जावना दैथायहरनाय खामानिया सोलिगासिनो दंमोन। बे जाथायखौ लाना भुगिनांनाय बिथांमोना पानेरि थानायाव मोनसे केस थिसनबाय होनना फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।